जोंनि हारिनि उन भबिष्यतखौ सिफायनो थाखाय बेसेबांबा मेलेम सालायदों सानाखै नामा रायजो राजाफोर? खुलुमबाय रायजोफोर, दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैदों। थ' बे भिडिअआ एसे पलिटिकेल टाइपनि जागोन आरोना। ओरैनोथ' आङो मालाबाबो आङो पलिटिकेल मेटारावहाय आङो इनभल्भ जाया, ना आं बे पार्टिनि ना आं बे पार्टिनि, बेबादि आं माब्लाबाबो आं कोनो सापर्ट दिनैसिम आं भिडिअ बानायफेराखै, नोंथांमोना नुनायबो नङा। खिन्थु दिनैनि बे भिडिअआ एसे पलिटिकेलनि टाइपआवबो थांगोन, मानो होननानै बुङोब्ला बेवहाय जोंनि अधिकारनि खोथा फैदों आरोना। जों 6 शेड्यूल जों दा ट्राइबल जातिफोरनि मोनसे अधिकारखौहाय दिन गोजौ थाखोनि माने हिउज पपुलेशन, हिउज डेभलप्ड कम्युनिटिनि मानसिफ्रा जोंनि हारिखौ दिन माबा मोनसे रुल्स एन्ड रेगुलेशन आयेन दानायफोरजों जोंखौ गाग्लोबनो नागिरदों नामा, नाजादों नामा, बेखौ साननायनि बाथ्रा फैबाय रायजोफोर। मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय लास्ट साननैसो सिगां जे केबिनेट मिटिं जादोंमोन आसाम एसेम्ब्लियावहाय, थ' बेयावहाय जोङो नुनो मोन्दों जाहैबाय जे आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया दिनैहाय मोनसे आयेनखौ फोसावदों। बेनो जाहैबाय आसामाव थानाय गोबां माने आसाम सरकारनि आन्डारावहाय थानाय बे एलाकाफ्रावहाय हौवाफ्रा 2 हिन्जाव लानो मोना होननानैहाय आयेनखौ दानाय जादों। नाथाय बेनि गेजेरावहायबो जाय एलाकाफ्रा 6 शेड्यूलाव गोग्लैयो, बे 6 शेड्यूल अफ इन्डियान कन्स्टिट्यूशनावहाय गोग्लैनाय एलाकाफोरखौहाय बेनिफ्राय एरख'नाय जादों। बे इन्डियान कन्स्टिट्यूशननि आन्डारावहाय जे 6 शेड्यूल जाय ओनसोलफ्रा गोग्लैयो, बे ओनसोलफोरहा बे गभर्नमेन्टहा गावनि मोनसे आयेन दानायनि अधिकारखौ दङ। नायनानै ला, नै आं स्क्रिनाव होबाय। आं ओरैनो जानला मोनला खोथाखौ बुंनो फैयाखै, नाथाय अधिकार दङ गावनि हारिनि मोनसे कास्टम्स माने बेखौ लाखिनो थाखाय, इनहेरिटेन्स गावनि माने मोनसे एलाकाखौ डेभलप खालामनायनि थाखाय गासैबो आयेनखौ दानायनि मोनसे अधिकार दङ सरकारहा 6 शेड्यूलाव थानाय ओनसोलनि लिडारफोरहा। होमब्ला दिनैहाय हाग्रामा सारा मा बुंदों खोनासंनानै लादो। हेतु हल 6 शेड्यूल कार्बि आलं, डिमा हासाव आरो बिटिसि এই যে 2জন মাইকী লোৱাটো এইটো বেন কৰিছে বেলেগত, কিন্তু বিটিচিত বেন কৰা নাই। কেবিনেটে ডিচিশ্যন লৈছে। এইটো বিটিচি, কাৰ্বি আলং আৰু ডিমা হাছাও, তাৰমানে বড়ো হওক, কোনোবা মুছলিম হওক, ৰাজবংশী হওক বা যিকোনো মানুহে 2জন ল'ব পাৰে বুলি কৈ আছে। এইটো 6 शेड्यूलটো এক্সাম্পটেড ডিমা হাছাও, কাৰ্বি আলং আৰু বিটিচি, কিন্তু 6 शेड्यूल বাহিৰত 2জন শাদী কৰিব নোৱাৰিব। ওটাইতো অসম গভৰ্ণমেণ্টে ডিচিশ্যন লৈছে, আমিতো আৰু কি কৰিম। আপুনি সঠিক বুলি ভাবে স্যাৰ? এইটো সঠিক বুলি ভাবি মানে আপুনি গভৰ্ণমেণ্টে ডিচিশ্যন লোৱাৰ পিছত আৰু আপুনি কি সেইটো ৰং হৈছে বা राइट होइसे हितु आपनि केनेके कम हितु इमप्लिमेन्ट होय डिसिजन दा हाग्रामा सारा बुंदों जाहैबाय आसामनि केबिनेट मिनिस्टारानो जुदि बे डिसिजनखौ लायोब्ला आंहा बुंनांगौ मा दङ। दिनै आङो पार्टिनि एगेन्स्ट नङा दै, ना आं कोनो पार्टिजों आं जग दङ ना माबा मोनसे, खिन्थु दिनै हारिया जे अलखदाव दंसै बेखौहाय नुनानैहाय आं दिनैहाय सासे ससियेल मिडिया क्रिएटर जानायखाय आं बेखौ बाथ्राफोरखौ आं रायजो राजाफोरनिसिम आङो बेखेवनानै आङो बुंनो थाखाय आं दिनैहाय आसामनि गासैबो माने जायगाफोरावहाय बे आयेनखौ लागू खालामनाय जाबाय आरो दिनैहाय बे गावनि एलाकाफोरखौ सेफ खालामनाय जाबाय। नाथाय 6 शेड्यूल एलाकाफोरखौहाय हगारना होनाय जाबाय। दिनै मानोना 6 शेड्यूल एलाकाफ्रा मानि थाखाय गोग्लैयो होननानै बुंब्ला बेवहाय ट्राइबल जनजाति दङ। जों ट्राइबल जनजातिफ्रासो बे 6 शेड्यूलाव गोग्लैयैखाय दिनै ट्राइबल हारिखौहाय माब्रै गादबगोन? मानोना हिन्जाव 2 लानो थाखाय जुदि हगारना होयोब्ला मोनसे नखरखौ गायसननो थाखाय हौवा आरो हिन्जावा गोरोबनानै संसारखौ जेब्ला मोजाङै खाङो अब्लासो बे नखरनि फिसा-फिसौफ्रा मा जायो? गोरों गोरा जायो, गियानि गुनि जायो, होमब्लासो जौगालाङो आरोना मोनसे नखरा। नाथाय दिनै मोनसे नखरखौ सिफायनो थाखाय मा नांगौ? दिनै 3rd पर्सन नांगौ आरोना, 3rd पर्सन।
हौवा आरो हिन्जावनि गेजेराव डिभिजनखौ लाबोनो थार्ड पार्सन नांगौ होमब्ला दिनै थार्ड पार्सनखौहाय जुदि लाबोनो थाखाय सरकारा बेबादि खुला मेला जुदि हगारना होयोब्ला दिनै जोंनि गथ' गथायफ्रा मा जागोन जोंनि गथ' गथायफ्रा थेर बेथेर जागोन दायो साननानै नाय दिनै रायजो राजाफोर जायफोरहा थाखा फैसा दङ बेसोरसो दे गावनि गथ' गथायफोरखौ मोजाङै खांलांसिगोन सानै हिन्जाव लाबाबो साथाम हिन्जाव लाबाबो बेसोरसो गोसोबादि जिउ खांगोन फिसाफोरखौ फेदेरनो हागोन नाथाय जायफ्रा मिडिल क्लास फेमिलिनि जायफ्रा गोरिब गैजायै बेफोरबादि खुला मेला आयेन हगारनायनि गेजेरजों बिसोरबो जुदि बेफोरबादि गादलेनोबा होमबा दिनै जोंनि हारिनि जे नखर बेफोरो माबादि जालांगोन साननानै नायदोंना साननानै नाय गोथौयै साननानै नायनायनि बाथ्रा फैबाय बेवहाय मानोना जोंनि उन जोलैनि भबिष्यतनानो जोंनि उन भबिष्यतनानो जाबाय जोंनि गथ' गथाय दिनै मालाय हारिफ्रा दिनै डेभलप कमिटिनि मानसिफ्रा माबादि दिमागखौ मेलेमखौ सालायदों एसे साननानै नायदोंना दिनैहाय जोंनि हारिफोरखौ गाग्लोबनो थाखाय जोंनि नखरफ्राव जुदि सासेनि जायगायाव सानै हिन्जाव हाबोब्ला सासे हौवानिया सानै हिन्जाव जुदि थायोब्ला दिनै जोंनि फिसा फिसौफ्रा नखरफ्रा थेर बेथेर जालांगोन होमब्ला जोंनि फिसाफ्राथ' फरायनो रोंखाला गोरिब दे गोनां गिदिरफ्रासो दे जेने थेनेबाबो सोलिगोनसै गैजायिफ्रा मा खालामगोन फिसा फिसौफ्रा हनै लेखानो फरायनो रोङासै बिफायानो बिदि जाबाय दा हनै बिमायानो बिदि खारफालांबाय दा फिसाफ्रा फरायनोनो हायासै थेर बेथेर गावस्रार अब्ला दिनैहाय जोंनि हारिनि उन भबिष्यतखौ सिफायनो थाखाय बेसेबांबा मेलेम सालायदों सानाखै नामा रायजो राजाफोर थारैनो बिनि थाखायनो दिनैहाय आङो नोंथांमोन साफ्रोमबो रायजो राजाफ्रासो दिनैहाय मा होनो सरकारखौ दायो नालाय सरकारखौ गठन खालामो होनबा रायजो राजाफोरहा दाबि खालामनायनिबो क्षमता दङ मोनथिबायना इन्डियानि संबिधान हिसाबैहाय 6 शेड्युल एलाकाफ्रावहाय थानाय सरकारहा गावनि आयेन दानायनि अधिकार दङ बेखौ नोंथांमोना नायनानै लानै अब्ला दिनैहाय 6 शेड्युलाव थाखानाय जोंनि बे हालामफोरनि दिनै रायजो राजाफोर एबा जोंनि सुबुंफ्रा जोंनि मा होनो हारिफ्रा मानो थेर बेथेर जानांगौ बिदिब्ला रायजो राजाफोर साननानै नायदो आरोना आरो जुदि थारैनो बे बिसयखौ लानानै बयबो जुदि माने सानदोंब्ला आरो साननोब्ला नोंथांमोन साफ्रोमबो दिनैहाय जोंनि बिटिसि सरकारनिसिम ज' जानानै खौसे जानानै जेब्ला जों गाबज्रिगोन बयबो होमब्ला दिनै जोंनि बिटिसि सरकाराव जे दा बिथां मानगोनां हाग्रामा महिलारि सार दं बिथाङाबो हयथ' गोहो मोनाखै जानो हागौ जे जोंनि हारियानो गाबज्रियाब्ला जोंनि कमिउनिटि मानसिफ्रानो गाबज्रियाब्ला जों मा आयेन दानो आरोना जेब्ला जोंनि समाजनि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा बे बिसयखौ लानानै बयबो गाबज्रिगोन डेपुटेशन होगोन अब्ला दिनै बिथांहाबो गोहो मोनगोन आरो जोंनि थाखाय मोनसे आयेनखौहाय दानो थाखाय बिथाङा हयथ' थामथिम जागोन होननानै आं आसा राखियो मानोना हारिखौ बासायनाया जोंनि दायित्व आरोना हारिनि जोंनि हारिया जुदि गाग्लोब जायो बेफोरबादि जुदि खुला मेला सार मोसौफोरबादि जुदि हगार सारना होजानानैहाय जुदि थेर बेथेर जायोब्ला बिनि थाखाय जों उनावहाय जोंनि फैगौ जेनारेसन जोंनि फिसा फिसौफ्रासो खाफालाव आखाइ होनांगोन नङाबा रायजो राजाफोर बिनिखायनो गाव गावनिखौल' दा सान सोरबाया दानो कमेन्ट्सआव बुंहरलायगोन नै गावना बिदिखाय सरकारनि खिलाफ बुंफैदों आं रावबो पार्टि पलिटिक्सजों इनभल्भ गैया दै पार्टि पलिटिक्सजों आं इनभल्भ गैया नाथाय जोंनि हारिनि उन भबिष्यतखौ बहुत आं खोमसिथिं नुहरनायखाय दिनैहाय आङो सासे ससियेल मिडिया क्रिएटर जानायलाय आं बुंफैबाय मानोना जोंनि ससियेल मिडियायावहाय माखासे मानि बुंफैनाय बाथ्रानि गेजेरजोंहाय गोबां हाजारो लाखो मानसिफ्रा इनफ्लुएन्स जायो आरो गोबांखौहाय गामि गलानि मानसिफ्राबो बुजिसारनो हाया बेफोर बाथ्राफोरखौ बुजिनो हायो बिथांमोना बे बाथ्राखौ लानानै
थारैनो जुदि सानोब्ला अब्ला नोंथांमोना बांसिनै बांसिन शेयार खालाम आरो बयबो कन्टेन्ट लाबो बे बिषयाव कन्टेन्ट लाबो जोंनि बिटिसि सरकारनिसिम नोंथांमोन साफ्रोमबो रायजो राजाफ्रा थारैनो मा बिजिरनायखौ लुबैयो बेखौहाय नोंथांमोना अति शीघ्रयैनो मोनसे बिजिरनायखौ बिनाय गोबां साननायनि बाथ्रा फैबाय जोंहा दा जोंनि ससाइटियावहाय गोबां ससियेल मिडिया क्रिएटरफ्राथ' जाजोब्बाय बयबो गावबागाव चेनेल पेज गासैहाबो दंजोबसै नाथाय नंबां जाबां बिसयफ्रावहाय बयबो भाइराल जानो नागिरो सोरबा मोजां बाथ्रा बुंला रावबो बेफोरखौहाय भाइराल खालामनो साना रावबो बेफोरखौ लानानै सावरायनो साना नाथाय नंबां जाबां सोरबा माबा मोनसे खालामदों सोरबा गाज्रि मावदों नै बेफोरखौबा भाइराल खालामनो नाजायो नाथाय हारिनि उनखौ साननानै बयबो गोरलैनिफ्राय गेदेर क्रिएटर गासैबो बे बिषयावहाय कन्टेन्ट लाबो आरो मानसि जोंनि रायजो राजाफोरनि साननो हानाय मेलेमखौ बयबो बेखेवनानै हो आरो जों बयबो नाजानांगौ हारिनि खौसेथिखौ हारिखौ मोजां लाखिनायाव जों बयबो नाजानांगौ गोबाङा साननो हागौ नै गावहाथ' माबानि वेस्ट बेंगलि नङा रायजोफोर आंबो आसामावनो हाबा जानाय बिटिसिनि हायाव आंहाबो अधिकार दङ आंनि फिसायाबो बिटिसिनि सासे देरबोरगौ सासे उन भबिष्यत नालाय बिनि थाखायनो आं सासे बिमा जानानै आं बे बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंफैबाय दे बयनिबोसिम गोजोन्थों